माने मोसानाय बादायलायनाय माने दलि दलिनो दलि दलि मरमर एना जुरि गुसि जुवाना ओरैसोलै आरो आं गोजां हजाय जिल्लानि बेन्दोंआव थानाय काकी बाकी दुमुरु फोथार ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनि रायजो राजा नोंथांमोन दिनै थि समनि 8 बाजिनाय लोगो लोगो जोङो मोसानाय बादायलायहोगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ मोसानाय बादायलायनायाव बादायख्रुबनानै बान्थाखौ लांनो थाखाय आफादनिफ्राय खावलायबाय थि समनि 8 बाजिनाय लोगो लोगो नोंथांमोनहा जौस्राङाव फैनानै बादायलायफैनो थाखाय जोंनि आफादनिफ्राय खावलायनाय जाबाय गोजोन्थों।